लोगोफोर नै जोंहा माइ बारियाव ना मोनबोलायबाय दायो साफा खालामसै फुजा बोथोरबाबो ना हमबाय जोङो माइ बारियाव दिनै नै खावै निस्ला गोरि नै हाब्रु गोजा नै मोदोमा गस्लाया हाब्रु गोजा हाब्रु गोजा हमखांना फैबाय हमबाय थानायखौ देखायसै हा नै जों नाखौ सेरथामसो मोनबोबाय सेरथामनि बारा जागोन दा हां अयथासार बुरजा खावै गोरिल' आरो बेलेग ना गैया निस्ला दं नास्राय गोरि माइ बारियाव हमदों खावै माइ बारियाव हमनाय मालिकजों मोनबाथ' फैसा जागौमोन जों मालिक गैयियाव हमखोमाबाय मासेया बैनि हमहर हा बबे ना हमनो गोरों गोजाथार नालाय मानसिफ्राबो ओंखायनो जाफ्रा मोनबाय होनदो फुजायाव फानहैनोसै नामा आब' ना बोथिया दिनै बेलासियावबा बायगोन ना बाया मानसिफ्राबा फवासेयावनो माबानो साफा खालामखांबाय आयै थौसे जाहां जाहांथार माथो थासार बुंथ' खोमसिखौ बारा मोजां मोनथो माबाबोला माबानानै मा होनो बिदिनो बुरजा मोनखाबाय खावै निस्ला गोरि बिसोरो फिथिख्रि आरिफोरखौ जाखाजोबो दा जेबो ना गैखाया ओमफ्राय बेल' ना नायानो बेल' ना फिसाफोरखौ जानानै जाजोबो दा बिसोरो जेनेबा आदारनि आंखाल जासिगोन नालाय ओंखायनो ना फिसा मासे ना मावाबो गैबावा फिथिख्रिबो गैया खालि बेल' आसरितसो फाननोबो दिनै रावबो बायनाय नङाना दोनबालाय गाबोन फाननो नामा फिथिख्रि दाबो फुबाराव लखबबाय आरो बेनिफ्राय जोङो माबानोसै दायो बासिनोसै राननोसै आरो गिदिर फानहैबा दानो ना आब' दा बुरजा मोनखाबायहाय गिदिरखौ फानमारो नामा फानमारो नामा दायो मथमलाखौ नैबे गिदिर गिदिरखौ बासिबाय नै ना गिदिर गिदिरखौ बेखौ फानगोन आरो एक्सट्रा दोनसै ओमफ्राय ना खावैखौ एक्सट्रा दोनसै जोंहा फुजा दिनावनो दिनै नासो गोग्रोमबाय लोखि फुजायावनो खावैफोरा थैद'थारा बासिगासिनो गाबोन थिनबा नाजों माबाजोंल' गाबोनबाथ' थै आयौ दिनै हमखानाया मोजां जादों नै दायो राननोसै आरो खावसे राननोसै खावसे फाननोसै गाबोनहाय फुजायावहाय फाननोसै लोखि फुजायाव हा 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 सुबावबायसो नै राननो नागिरदों दायो सेरसे राननोसै ओमफ्राय नैबे खावैखौ फाननोसै आरो प्लास्टिकआ फिसाद्राय जाबायदां जों बायबालाय एसे नामावगौ हा थां बाबानाव बिदि थां आं बे नाजों गेलेनायाव आरो आबौआ लाबोदोंदां थां आबौनाव बिदि थां खमसि जाबाय
खावैया गोथावथार नै बेखौ दै होना दोनांसिगोन बारनबायसो र' एसे नांबावगौसो फाननो बिसोर सोना फानग्राना दाउ मासखायसो ओइ ओइ बैहायथ' थैनाय गैखाला दा बारासो जाबावबाय जेबो नंला जाबायहे जेबो नङा दै थाखायो र' बाल्थिं लायनो दोनजानो ना मानो बेखौ माबाखौलाय बाल्थिं दै लायनां सेरसे रानबाय आरो